नोमाना बेजों गरो नों गुन्दा बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोबा ब्लाब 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 सोलाबो हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा जोंनि माखासे बर' आइजोफोर बा गथ' सासे सानैनि बिमाफ्रा फेसबुकआव रिल्स भिडिअ आपल'ड खालामो जाहैबाय नाथाय बिथांमोननि रिल्स भिडिअ फट' आपल'ड खालामनायाव जोंनि माखासे हौवा माहारिफ्रा बिथांमोननि रिल्स फट' भिडिअआव गाज्रि कमेन्ट खालामहरदों जाहैदों दा बिथांमोनखौ रायनो हागारै बिथांमोनखौ बुंनो हागारै बिथांमोननि न'खर बिथांमोननि फेमिलिखौ लानानै अनेक बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो जोंनि माखासे बर' बिमाफ्रा बिथांमोननि बिसय बिथांमोनखौ रायनायजों लोगोसे बिथांमोननि न'खरखौ अनेक गाज्रि बाथ्राजों रायनायखौ जों नुनो मोनो नाथाय बे बाथ्राया जोंनि थाखाय बेसेबां गनायजाथाव स' नोंथांमोना खोनासंदो नैबे सुमि बसुमतारी नामा बियो फेसबुकनि बाजै स' बिथांनि हासबेन्डआ डिफेन्सआव मावलायनाय नाथाय बिथाङा दिनै गावजोंहाय गावनि गथ'जों जरायनायखौ बा कमेन्टनि गेजेरजों बुंहरनायखौ गावहा सहायनो हायाखै नाथाय गुबुनखौ बिमाजों जरायनाय बे बेसेबां जोंनि थाखाय गनायजाथाव बेखौ नोंथांमोना खोनासं अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जा माखासे बर' आइजोफोर गथ' सासे सानैनि बिमा बिथांमोना मा बाथ्रा बुंलांखो दिनै गाज्रि कन्टेन्ट लाबोदों स' नोंथांमोना नायनानै लाग्रो आरो खोनासंग्रोदो दासो मोनसे कमेन्ट नुदों आं नायदो मा जाखो गय जानायाव भिडिअ हगारनाया माबायदि हरदों नायदो नोमाना बेजों गरो नों गुन्दा लाजिनो रोङि मालायखौ बिदि होननो नाङा मानसिखौ नोमानासो नोमाना ओंखायसो नों गदों सोर बिमानि नाफाम सिखाव नों नाफाम सिखाव मिथिबाय कमल गुन्दा नों नाफाम सिखाव खुलुमबाय आगैमोन मैया दाखालिसो सासे गुन्दागिरिया आंखौ बिराद गाज्रि मेसेज हरदों आरो ना नों फिसाज्लाजों बेबायदि सोमोन्दो जायो नामा फिसाज्लाजों बेबायदि खालामजायो नामा होननानै मानसिया बिजनि गोथैबारिनि आरो ना गोथैबारि माबा लावगाव गामि खाथिनि मानसिनि नामानो जाबाय कमल गुन्दा मा होननांगौ बिदिखौ कमल गुन्दा होनाबा मा होननानै सासे सिआरपिआव साख्रि मावलायलायनायानो बेबायदि आंखौ फिसाज्लाजों जरायहरखो बेलाय आंनि गथ'आलाय मा दाय मावखो नोंनि बेबायदि आंनि भिडिअखौ नायाबा नायनाङा ना आंथ' नोंखौ आंनाव नायफै होना ना गुन्दा जुमब्रा गुन्दा नोङो बोरमा खिथ' दै लुग्रा मेब्ला सिखारि नों लाजिनो रोङा आंखौ मालाबाबो बेबायदि बुंहरनाङा आंखौ मालाबाबो बेबायदि आंनि फिसाज्लाजों जरायनानै दा बुं आंखौ बुं आरो आं नोंनि महरखौ नोंनि मेसेजखौ दहायनो आङो माबायाव सियार मा होनो पस्ट खालामना होखाबाय मिथिबाय लाजिया नोङो बेबायदि खोथा बुंनो होमबा फिसालाया जुदि बिमाखौनो लानो हायोबा बिमाजों बेबायदि सोमोन्दो जानो हायोब्ला अब्ला सेंग्राफ्रा हौवाफ्रा मालायनि फिसाजोखौ लाबोनो मा दरखार दङ बयबो गावबागाव बिमाखौनो लानो हागौ माथो बेबायदि खोथाखौ मालाबाबो बुंनाङा मिथिबाय सालायखौ हमथाना बाथ्रा बुं सालायखौ हास'नानै सावनानै एखेबारे ओजोंहा गारहरगोन हो लामाफ्राव गारहरनानै दाउखा सिलानो रानना हरगोन नोंनि सालायखौ दानस'नानै आरो नोंनि आखाइखौ नोंनि मेसेज खालामग्रा बे आखाइखौ ना दानजोबनांगौ दाननानै सैमा अमानो रानना हरनांगौ मिथिबायना लम्पट नों सासे लम्पट नों सासे सैमा नों सासे असभ्य सैमायाबो नोंनिफ्राय मोजांसिन गियान दंबावसो मालाबाबो आंनाव बेबायदि मेसेज हरनाङा मिथिबाय आंखौ बेसेबां गाज्रि कमेन्ट होयो हो आं बिनिबो कमेन्ट हरबानो आं रायहरखायो बेखौ मिथिखागौ रायहरो होननानै मिथियासेयावबो नोंसोर बेबायदि गाज्रि मेसेज गाज्रि कमेन्ट हरनाङा मिथिबायना सैमा माबायदि मानसि नोंलाय डिफेन्सआव साख्रि मावलायलायनायनि खुगाया एसां लेथ्रा गोसोआ एसां मैला माबायदि गाज्रि नोजोरजों नायनो हायो नोंसोरो जोंखौ जों मा गाज्रि भिडिअ होयो मिनिनाय कमेडि ओंखाम जानायल'सो होयो बेयावनो नोंसोर लेथ्रा लेथ्रि कमेन्ट हरनानै जोंनि खर'खौ गरम बानायो जेब्ला जों रिप्लाय हरो अब्ला नोंसोर गाज्रि मोनसै रागा जोंसै हो मानसि सिनायना मोनाखै नोंसोरो जाहा थाहा खोथा नङा थांनानै बुद्रुहैजागोनबो हौवाबाबो गिया मानसि लांना बुजाहैगोन नोङो नोंनि केमाव दानो आङो नोंखौ रिपर्ट होनो हायो आं मिथिबायना नोङो सिआरपिआव मावो दा आं मिथिखायो नोंनि नामा कमल गुन्दा मिथिबाय बारा थालिबालि नङा फट'खौ दहायनो होनानै होखादां पस्टआव नायहैनो हागोन बिनि खुगा गेसावखौ माबायदि बाथ्रा बुंनो हायो बियो लाजियासै नोङो सासे मोदाय गथ'खौ बेबायदि बिमाजों माबा मोनसे गाज्रि सोमोन्दो जालायो नामा एखे लिरथारनाय बेबो आं बुंना होनो एसे उसुबिदा जायो ओरैबायदि गाज्रि लिरदोंब्रा बियो जुमब्रा गुन्दाया नाफाम सिखाव बियो बिमानि नाफाम सिखाव नों जाबाय बिमानि नाफाम सिखाव सोर बिमानि नाफाम सिखाव नों नाफाम सिखाव मिथिबाय कमल गुन्दा नों नाफाम सिखाव आरो आंखौ भिडिअ दान माबा दान होननानै मालाबाबो बुंहरनाङा आं जिन्दिगियावबो दाना मिथिबायना आंखौ बेबायदि बुंहरनाङा दुखु मोनोना बयबो गावनि फिसालाजों बेबायदि जरायजाबा
मोनथिबायना गुन्दा नाफाम सिखाव सैमा सिखारि गालथाव गिदिर हामबायसै आगैमोन सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोब्ला ग्लाब ग्लाब सोलाबो मिथिबाय अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय सुमि बसुमतारीजों लोगोसे फेसबुकनि माखासे बर' बिमाफोर सासे सानै गथ'नि बिमा स' बिथांमोना मा कन्टेन्ट लाबोदों बिथांमोननि गेजेराव कमेन्ट हरनायनि बेलायाव कमेन्ट हरग्रा मानसिखौ रायालासिनो दायनिगिरिखौ बुङालासिनो बिथांमोननि न'खरखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे जोंनि थाखाय गनायजाथाव नङा होननानै आं सानो दा रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरबानो जाबाय थारैनो बिथांमोननि कन्टेन्ट लाबोनाया जोंनि थाखाय बेसेबां गनायजाथाव अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब